खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीब बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे खौरां लाना फैदों आरो बे खौराङानो जाबाय 5G भार्सेस 10G। बे समाव बिटिआरनि राजखान्थियाव एबा फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ लानानै 5G भार्सेस 10G भार्सेस सोलिगासिनो दं आरो बे समाव 5G आरो 10Gखौ लानानै लाइमोनफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे। बे समाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय साननैसो सिगांसो जोंनि खौरांनि गेजेरजों फोसावनाय जादोंमोन। थांनाय साननैसो सिगां बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नखराव खमैबो सा 50निबो बांसिन लाइमोनफोरा इउपिपिएल दलाव जगदान जादोंमोन। बिपिएफनि गोबां लाइमोनफोरा जगदान जादोंमोन आरो बारग' मुलुगसोलोंसालिनि बारग' बिबानगिरि बिथांमोनाबो इउपिपिएलआव जगदान जादोंमोन आरो बिथाङा फोरमायदोंमोन। बिथाङानो जाहैबाय हिरक ज्योति मोसाहारि। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' बुसुनि बारग' आफादगिरिमोन। दा बिथाङा इउपिपिएल दलाव जगदान जाबाय आरो इउपिपिएल दलाव जगदान जानाय लोगो लोगोनो बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा 5G स्पिडआव खामानि मावबाय थादों होनना बुंदों। आथिखालनि लाइमोननि जौगानायनि लाइमोननि बेकार जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं होनना बुंदोंमोन। नाथाय बेखौ लानानै हिरक ज्योति मोसाहारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ लानानैनो बिपिएफनि लाइमोननि सोद्रोमाफोरा माखासे फिन जाथाय होदोंमोन। बे फिन जाथायानो जाहैबाय बिथाङानो जाहैबाय सानसुमा रामसियारि आरो बे सानसुमा रामसियारिया बिपिएफनि एबा बिपिएफ लाइमोनाव जयनिं जाहैबाय आरो बिथाङा गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामदोंमोन दे जुदि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा 5Gआव मावदोंब्ला अब्लानिया हाग्रामा महिलारि बिथाङा 10 बोसोरनि सिगां 10G स्पिडआव खामानि मावदोंमोन होनना बुंदों। नाथाय बेखौ लानानै आरोबाव फिन जाथाय होबावदों हिरक ज्योति मोसाहारि बिथाङा 5G स्पिडआव एबा 5Gनि जुगाव माबोरै 10Gनि कनसेप्टआ फैखो बेखौ लाना गिदिर सोंथि खालामदों सानसुमा रामसियारि बिथांखौ। बिथाङा उदालगुरिनिफ्राय बिपिएफ दलाव जगदान जादोंमोन सानसुमा रामसियारि बिथाङानो जाहैबाय सानसुमा रामसियारि। बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 10 बोसोर सिगां 10G स्पिडआव खामानि मावदों होनना बुंदोंमोन। नाथाय बिथांनि बुंनायखौ फिन आरोबाव दायो हिरक ज्योति मोसाहारि बिथाङा फिन जाथाय होदों जेराव आथिखालाव दायो 5Gल' स्पिड सोलिगासिनो। बे 5G स्पिड सोलिबाय थानाय समाव माबोरै 10G स्पिडनि कनसेप्टआ फैखो होननानै गोख्रों सोंथि खालामदों। बे समाव इउपिपिएल दोलोनि लाइमोन आरो बिपिएफ दोलोनि लाइमोनफोरनि गेजेराव 5G स्पिड खारथाय आरो 10G स्पिड खारथायनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दं। दानिया फैदो सानसुमा रामसियारिनि हेंथायै माबायदि गोख्रों अजद थिखांदों इउपिपिएल दोलोनि लाइमोनफोरनि एबा इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनाय हिरक ज्योति मोसाहारि बिथाङा माबायदि फिन जाथाय होदों जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो गासिबो रादाब नायगिरि आइ आफा बिदा फंबाय आबै आबौ गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आंजों आरो आंनि गासै लोगोफोरजों जों दिनै रादाबनि गेजेरजोंहाय फंनैसो खेंफोरथि होनो लुगैदों। दा मैया दाखालि जों गासै 50 जन जों सार रनजितनि न'आवहाय जयनिं जाहैदोंमोन इउपिपिएल दोलोआवहाय। थ' बेहाय जों मोनसे खोथा बुंदोंमोन 5G स्पिडआव मावबाय थादों होननानै इउपिपिएल दोलो प्रमद बर' सारजों दैदेनजानाय सरकारा। थ' बेहाय बिपिएफनि सानैसो लाइमोनफ्राहाय मोनसे 10Gनि कनसेप्ट लाबोदों। थ' आं बिथांमोनखौहाय सोंनो लुगैदों दा 10G कनसेप्टआ बबेनिफ्राय फैखो? दाथ' 5Gनिसो मोनसे जेनेरेसन थांगासिनो दङ। दा न' डाउट दे बिसोर 10Gखौनो कनसिडार खालामबाय दा 10Gखौ कनसिडार खालामनायनि उनावहाय बिसोर बै समाव 10G मावदोंमोनब्ला होमब्ला दिनैनि बिटिसिनि जिथु मोनसे थासारि बे माबायदि लेभेलाव थांगौमोन? दिनै बायदियाव बिसोर 10Gनि क्लेम खालामगासिनो दं। 10G खालामदोंब्ला दिनैहाय इसर'नि हेडक्वार्टाराथ' जोंनि बिटिसिआव जानांगौमोन। बै समावनो जुदि 10G दंमोनब्ला बिसिनि स्पिडआ जुदि 10G मोनब्ला आरो बिथांमोना थागासिनो दङ बाथौ खेराइ रिजर्ट जायालासिनो बे बाथौ खेराइ रिसार्च सेन्टारसो जानांगौमोन। बिथांमोननि बे रिसार्च सेन्टार जानांगौमोन। दिनै बायदियाव बिथांमोना थानानै मा खोथा सावरायगासिनो दङ, पलिटिकेलसो एजेन्डा लागासिनो दङ। खिन्थु बिथांमोना जुदि बै समाव 10G जादोंमोनब्ला बिथांमोना मोनसे साफा साइन्टिस्टसो जाजोबगौमोन। दा बे खोथाखौ बुंनो लुगैदों आरो बिथांमोना मा कनसेप्टजोंहाय उइदाउट प्रपार नलेज बेफोरबायदि खोथाखौ बुंदों। दा 10Gनि कनसेप्टआ मा बेखौ बिथांमोना मोजां बिजिरना नायथों। थ' आं बुंनांगोन दिनैनि दिनावहाय प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारा माने गावसोरनो क्लेम खालामखादों मोनसे टार्म्सआवहाय गासिबो मावजोबनो हाया होननानै गावसोरनो क्लेम खालामखादों। दा बै खामानिफोरखौहाय कन्टिनिउटि लानानै सारा जुदि मावलांबाय थादोंब्ला बिनि सायावथ' जों मोजांसो मोननांगौमोन।
बिथांमोना गावसोरनो क्लेम खालामबाय मावजोबनो हायाखै होननानै दा होमबा जों बिथांमोननि खामानि मावनायखौहाय स्टप खालामजोबना दोननाया जोंनि जुक्ति जागौमोन नामा होमब्ला जोंथ' रायजो राजानि थाखायसो बा सारमोना रायजो राजानि थाखायसो मोजां खामानि मावनो होननासो ओंखारबोदों आरो जि इन्स्टिटिउसननिफ्राय नोंथांमोना सोलोंथाइ लाबाय बे इन्स्टिटिउसनखौनो दिनै नोंथांमोना बदनाम खालामदों होननानैबो नोंथांमोननि सायाव अभियोग लाबोदों जिहेतु क'क्राझार CITनि बाथ्रा बेयाव रायखांनाय जादों आरो बेयाव इउनिभारसिटि आरो बेजों डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि गोबां बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोननि सायाव माखासे ब्लेम लाबोदों बिनि सायाव मा खेंफोरथि होगोन दा दिनै बायदियावहाय जों बुंनांगोन गिबियावहाय हाग्रामा सारखौ जों धन्यबाद जासिग्रोनांगोन बेफोरबायदि लाबोनायनि थाखाय खिन्थु बेजोंल'थ' थोजासे नङा जों दिनै बायदियावहाय सोलोंथाइसो आरजिथों होनासो लाबोदों बेहायथ' खुनु टेगलाइन होना दोनाखै हाग्रामा साराहाय जे सोरबाया फरायनो नांगौ सोरबाया फरायनाङा बिदि टेगलाइन होना दोनाखै जों फरायदों जों रोंदों जों समाजनि थाखाय मावनो होननानै ओंखारबोदों दा जों जुदि ओंखारालासिनो थायोमोनब्ला बा जोंनि रोंगौथिखौ जुदि जों मा होनो श'केस खालामनानै जुदि जों मोजां खामानियावहाय आगबारायलाङामोनब्ला मारै जागौमोन थ' बिथांनि लाबोनायाथ' भेलुलेस जागौमोन ना दिनै बायदियाव बिथांमोनाबो बुंदों जे बे खोथाखौ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवहाय मा होनगोन हाग्रामा सारमोनखौहाय गोबां गाज्रि खोथाजों बखिनानै फंसे फंनै माने मा होनो गोरोन्थि मावनायखौथ' जायबाबो पइन्ट खालामना बुंखागोन बुङा नङा बुंखागोन दा बेजों लोगोसे बिथांमोना माने पजिटिभ साइडखौ नायाखै दाखालिसो मोनसे MOU जानानै थांबाय मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं मा होनो इसर'जोंहाय मोनसे माबा जादों इसर'नि जिथु गोरोबथा मोनसे जादों मोनसे स्पेस एकाडेमिजोंहाय जादोंमोन आं नामखौ मोजां गोसोआव गैबावला बिथांमोनजोंहाय मोनसे बिराद मोजां मोनसे आन्डारस्टेन्डिं जादों बिथांमोना एस्ट्र'फिजिक्सनि सायावहाय बिराद माने नोजोर होनो नागिरदों थ' बिथांमोना जुदि 10G बै समावनो जादोंमोनब्ला बे 10Gनि समावहाय बेफोरबायदि माबाखौहाय मानो आयदाफोरखौहाय मानो गोसो होआसै आरो बेजों लोगोसे आं बेखौ बुंनो लुगैदों बिथांमोनाहाय जिथु मोनसे आनपार्लियामेन्टारि राव बाहायदों बिथांमोना बेफोरबायदि बाहायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां मानो होनोब्ला आंनि मिथिनायावहाय सारमोननि जिथु BPF दोलो बे दोलोआवहायबो किसुमान इन्टेलेक्सुयेल्सफोर दङ जाय इन्टेलेक्सुयेल्सफोरा माने बेफोरबायदि राव बाहायनायखौ साबजानाय मोना आरो आं दिनैनि दिनावहाय बे मिडियानि गेजेरजों बे मोनसे सोंथिखौ सोंनो सानदों बिथांमोना बेफोरबायदि आनपार्लियामेन्टारि रावफोरखौहाय बाहायनायनि थाखाय ग्रिन फ्लेग होना होबाय नामा सिगनेल होबाय नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंनांगौ होननानै बेफोरबायदिथ' खुनु दिन समाज दानो हानायनि माबा परिबेस फैया आरो बेजों लोगोसे बिसोरबायदि मानसिया जुदि बेफोरबायदि खोथा बुंबाय थायोब्ला जिहेतु मोनसे गोजोन थासारि जानानै दंबाय थायो दा बे गोजोन थासारिया बेसेबां गोबावसिम जोरगोन बे मोनसे बिराद गिदिर कुइसन जागोन बर' समाजावहाय बा जिखिनि जनगोष्ठी दिनैनि दिनावहाय BTC आवहाय थांनानै दङ बिराद गिदिर मोनसे कुइसन मार्क जानानै दङ आरो बियो दे जिथु 5Gनि ओंथि बेखौ बिथां सानसुमा रामसियारिनिसिम मा होनो दा 5Gनि कनसेप्टआ आंनि बुंनायावहाय आं बेखौ खुनु नेटवर्कजोंहाय आङो रुजुवाखै फार्स्ट खोथा बे दा 5G होननानै बुंदोंब्ला गोदान जिथु इउथ्सफोरखौहाय सारमोना माने थुलुंगाखांहोनाय मोनसे हप होदों बा मोनसे मा होनो गोजौ थाखोसिम लांनायनि मोनसे जा सिमां नुदों आं दाखालिबो मोनसे खोथा बुंखादों सारमोना बा UPPL दोलोनि दैदेनगिरि सार प्रमद बर'आ जिहेतु इउथ्सफोरखौहाय मोनसे जेम्स स्टन बायदि माने ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ बा बिथांमोनखौ रिफाइन खालामनायावहाय गोसो होगासिनो दङ थ' बेफोरखौ लानानैसो आं 5G बुंदों बिथांमोना जिहेतु इउथ्सफोरखौहाय लानानै मोनसे मोजां थासारि जानायनि सिमां नुदों इयुननि थाखाय मोनसे मोजां सिमां नुगासिनो दङ दा बेफोरबायदि सिमांखौहाय 17 बोसोरावहाय जों मालाबाबो नुनायखौ नुबोआखै जोङो दा बेखायनो आं बुंदों सारनि साननाय हनाया जों बे जिहेतु हाग्रामा सारनिख्रुइ सुपिरियरसिन होननानै आं दाखालिबो खेबसे मोनसे माबायावहाय आं बुंदोंमोन आरो बेनि थाखायनो